मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय लिमानि ब्रह्मखौ बतझरा बर' समाजा बरायदों। क'क्राझार जिल्ला बतझरा बासबारिनि सेनं फाग्लिजरा गामियाव बर' समाज आफादा लिमानि ब्रह्मखौ बरायदों। सेथि मासियाव आवग्रिनो हानायनि थाखाय बतझरा जिल्ला बर' समाज आफादनि आफादगिरि सम्राट हाज'वारि आरो लोगो नेहाथारि मनज ब्रह्मजों लोगोसे बासबारि दखरा बर' समाज आफादनि नेहाथारि धीरेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोना लिमानि ब्रह्मनि न'आव थांनानै बरायहैदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि लिमानि ब्रह्मआ सेथि मासियाव इंराजि आयदायाव लेटार लानानै 64.33 जौखोन्दो लानानै उथ्रिसार खालामनो हादोंब्लाबो नखरा रांखान्थियाव जोबोद लोरबां जानायलाय गोजौ सोलोंथाइ लानायाव जेंना फैदों। लोगोसे लिमानि ब्रह्मनि बिफाया देहायारि नाख्रेबजानाय लोरबां सुबुं। बेनिखायनो सुबुं अनफावरि रायजो राजाफ्रा लिमानि ब्रह्मखौ गोजौ सोलोंथाइ लानायाव जा हायो एसे एनै अनसुंथाइ हरनानै मदद खालामनो थाखाय खावलायहरदों। गोसो गुदुं सुबुं अनफावरिफ्रा नैबे 714000000295 एकाउन्ट नाम्बार आरो IFSC कोड PUNBORRBA आव जा हायो एसे एनै अनसुंथाइ हरनानै मदद खालामनो थाखाय खावलायहरदों बतझरा बर' समाज आफादा। लिमानि ब्रह्म बबे स्कुलनिफ्राय मेट्रिक आनजादखौ पास खालामनाय? सेन्ट पल्स इंलिश मिडियाम स्कुल। बबेयाव स्कुला? बासबारि। बेसेबां डिभिजनाव पास जाया? फार्स्ट डिभिजन। लिटार दं नामा? मा साबजेक्टआव लिटार? इंलिश। इंलिशआव बेसेबां पार्सेन्ट मोना? 64.33। 64.33। बेलासियावहाय 3 आवार्स ओमफ्राय फुङावहाय 2 आवार्स। इयुनाव मा जानो सानो नामा? लेक्चारार जानो सानो। दा अबे कलेजाव एडमिसन खालामखो? बासबारि बतझरा। नोंखौ सोर थुलुंगा होनो नोंनि फरायनायावहाय? नोंनि बिमा बिफा? बिमा बिफा सानैबो। दिनैहाय जोङो बतझरा डिस्ट्रिक्ट बर' समाज आफादनिफ्राय जोंनि बे सेनं फाग्लिजरा गामियाव शंकर ब्रह्मनि न'खराव नुजाफैदों। जोंनि मानगोनां आफादगिरि सम्राट हाज'वारि आरो बासबारि प्राइमारिनि मानगोनां गाहाय नेहाथारि मोना बे न'खराव नुजाफैदों। दा बे न'खराव नुजाफैनायनि गेजेरजों आङो गामिनि गावबुरा जानानै बे न'खरनि फंनैसो खोथा बुंनो सानदों। दा आंनि बुंनांगौ बाथ्रायानो जाहैबाय, दा गथ'आथ' देग्लाय फार्स्ट डिभिजनाव उथ्रिनो हाबाय। दा न'खराव जोबोद उसुबिदा, जोबोद दुखु दाहाजों बुंफबनानै दं। दा बेनिखायनो आङो दानि सोलिबाय थानाय जाहाथे सरकारा माबा मोनसे राहा नायहरनानै बिसिनि न'खरखौ जाहाथे अनसुंथाइफोर हरनो हायो। आरो आङो गासै बर' रायजो राजाफोरखौबो आङो खुलुमनाय जासिहरबाय, जाहाथे बिसिनि न'खराव थाइसे थाइनै जाहाथे अनसुंथाइ हरनानै न'खरखौ गोजोनै लाखिनो हायो। आरो बिफाया दिनैहाय 4-5 बोसोर जाबाय, बिथाङा पेरालाइस जानानै दं। खुब दुखु जारलानि गेजेरजों सोलिनानै दं। आं आरो मा बुंबावनो, बेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। गामिनि जानानै मा रोखोम गोजोननाय मोन्दों दिनै? गामिनि जानानै आङो गावबुरा जानानै बिराद गोजोननाय मोन्दों जे इसेबां दुखु दाहानि गेजेरजोंबो सेथि मासि उथ्रिनो हादों। आं खुब गोजोननाय मोन्दों। आं बिराद मोजां मोन्दों आरोखि। दा बेनिखायनो आङो अननानै रायजो राजाफ्रा जाहाथे थाइसे थाइनै अनसुंथाइ हरो, फरायनायाव जाहाथे हेल्प होयो, बेखौनो बुंबाय। आरो आङो बिनि एकाउन्ट नाम्बारखौ गाहायाव होनाय जागोन, बेवहाय सोना हरबानो जाबाय आरो। गोजोनथों।